खालामनो मोनो नामा सासे चेयारमेना बेबायदि एग्रिमेन्ट खालामनो हायो नामा एग' लिरदों नामा बे फैसानि इनभल्भमेन्ट गैयाथाय बोरै जानो हागौ जों बेखौ काउन्सिलनिफ्राय बेफोरबायदि मिसइउज पावारखौ मिसइउज खालामनाय एकखौ मा होनो मानियै ओंखायनो जों आसाम सरकारनो स्पष्ट भाबै बुंदों हि इज डुइं दिस एन्ड डेट ओंखायनो जोंनि बुंनाय लोगो लोगोनो आसाम सरकारा जों 13सा सोद्रोमाया लिरनानै होनाय लोगो लोगोनो आसाम सरकारनो लिरनानै होनाय लोगो लोगोनो बिथांखौ 14 जानुवारि खालि बोख्लायदों जों बिथांखौ 14 जानुवारिनि आगोलसिम जथेस्थ सम होदोंमोन बिथांखौ सम होदोंमोन जे नोंथाङा थिग खालामना ला बिथाङा बे समसिम थिग खालामनो हायाखै जों लिरना होनायसिम बिथाङा थिग खालामनो हायाखै माबा बिथांमोना एखेबारे नटारि होदों माबा क्लिन चिट होदों माबा माबि होदों खिन्थु जाय बिथांमोनजों बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोना मोननै हान्जायाबो जोंनि काउन्सिलखौ मा जुक्तियाव जाहाथा बेबायदि बदनामनि बाहागो खालामनो मोनो बिथां हा बे मोननै हान्जाजों जाया होनबा सुक्तिया बा बुजा फराया बे मोननै हान्जाया मा आसायाव मा जुक्तियाव जोंनि काउन्सिलखौ बिथांमोना समालोचना खालामदों आरो दिनै नङा जाय बिथांमोना एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिथांमोना जथेस्थ जोंनिया थांलाय फैलाय माबि धेर थाखा फैसा जोंहा थांबाय बेखिनिखौ सोरनो बे बिथांमोननि कम्पानि मोननैनि खोथा बियो कम्पानि मोनब्रै मोनबानि खोथा बियो आरो जाय एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोननि खोथा बियो बिथांमोननो सों नोंथांमोना जुदि कम्पानि हिसाबै एग्रिमेन्ट खालामदोंब्ला जाय मानसिजों एग्रिमेन्ट खालामदों थाखा फैसानि लेना देना नोंथांमोना सों बेखौ दा थाखा होआलासिनो नोंथांमोना मा जुक्तियाव खामानि मोनगोन सानदोंब्ला नोंथांमोना सों ओंखायनो जों होनदों काउन्सिला होनदों स्पष्ट भाबै होनदों बे इलिगेल जादों ओंखायनो जोङो बिथांखौ चेयारमेननिफ्राय बोख्लायदों फोरनि दायित्वआ सांबादिकफोरनि प्रेस मिडियानि दायित्वआ जे मोननै हान्जाया जे सुक्ति खालामदों मेम'रेन्डाम आन्डारस्टेन्डिं खालामदों बेवहाय माबाफोर थाखा फैसानि लेना देना जादोंना जायाखै नोंथांमोना सों फेक्सियेलखौ नागिर बे नङा नोंथांनि बे सोंनाया रिभार्स जादों उल्था जादों रां जादोंना जाया रां जादों आं बेखौ होनो बे उल्था जादों बे सोंनाया थिग जायाखै बेखौ बिथांनो सोंनांगौ जोंनि नङा बिथांना मा थाखा जादों जाया रां जानाय सेप्टारखौ नोंथांमोना जों नागिरनांगौनि प्रयजन गैया बेयाव आं जानाय जायै बेखौ समा लागोन सयथ'आ सयथ' हिसाबै खारगोन आरो बेखौ नोंथांमोना जों होनगोन बेफोर खोथाया सम लागोन सानसे समाव मोगथाङाव फैजोबगोन केसा बोरै जायो माबा मोनसे असुबिदा दा जे गोरलै अबस्थायाव दङ केस होनायनि थाखाय जाय मानसिफ्रा हयथ' मा होनो रेडि दङ जाय मानसिफ्रा मा होनो इतिमধ্যे केस प्रसेसआव फैहोदों बेफोर खोथाया दा गोरलै अबस्थायाव दङ बेफोरखौ सावरायनाया थिग जाया 21 जुलाइ दुखु मोननाय फोरमायना बे नङा बेयो नंखाय आरो बेयो भित्तिहीन बेसलेस जोंनि काउन्सिला डिसिसन लादों आरो बे डिसिसन लानायाव नोंथाङा बे बिथांनि खोथाखौ बुंबाय थादों बिथ' चेयारमेन ना बिथाङाथ' बे मिटिङाव प्रेजेन्ट दंना मोनफ्रोमबो दा प्रेजेन्ट थानाय मानसिया दिनै गावस्रालांनानै बोख्लायजानायनि उनाव मा होनो धेमाजि जिल्लानिफ्राय लादों होनना बुंनाया बियो थिग जायाखै बे नंखाय मानो होनब्ला हाउसआव जा सिद्धान्त जादों बेसो जोंहा जाहैबाय मा जोङो सोर मावथ'नो खारन जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोङो हेड अफिसखौ मानो लांदों हेड अफिसाव खामानि मावनो जोंहा मानसि गैया दिनै आसाम सरकारा धेमाजि जिल्लानि माखासे डिपुटेसन होदों आसाम सरकारा गुवाहाटीनि 7 अफिसारफोरखौ जोंनि एपइन्टमेन्ट होदों दिनै धेमाजियाव होनाय जोंनि फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसार जोंनि इन्जिनियार जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसाम गभर्नमेन्ट अफिसार बेफोर गुवाहाटीयाव जोंनो 7 अफिसार होदों जोंनो एपइन्टमेन्ट होदों दिनै बेवहाय माखासे खामानि मावनो धेमाजिनि हेड अफिसा थानाय हिसाबै जोङो खाथिनि मानसिखौ सोर गुवाहाटीनिफ्राय थांनानै सोर गलाघाट बा मा होनो दुधनैनिफ्राय थांनानै बेबायदि गरन्थ गैयै 5,000 होयोना 6,000 होगोन बेखौ जों सावरायनानै खुनु गरन्थ गैया खुनु सिद्धान्तयानो इसेबां रां बुरजा मोनगोन होननानै बे परिबेसाव सोर मानसिया बेवहाय न' भारायाव साख्रि मावहैनो ओंखायनो जोङो सानजारि नोगोरनिफ्राय जों लानाय जादों बे स्पष्ट नोंथाङा बे गोरोन्थि जोंनि फाइनान्स एन्ड एकाउन्ट्स अफिसारा जोंनि सानजारि नोगोर अफिसाव फैयो जोंनि इन्जिनियारा सानजारि नोगोरनि अफिसाव फैयो मानो फैया
सानजारिनि अफिसाव प्राय एटेन्ड जायो बिसोर दरखार बिथांमोना जिहेतु डिपुटेसनाव हरजानाय एटाच खालामजोबनाय नङै समाव मानो